खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 8 आगस्ट 2022 मायथाइ एबा 22 सावन दान 1433 मायथाइ सनिबार। गिबियावनो दङ मेष राशि। सनिबारनि बे साना नोंथांनि आखा-फाखा आरो थिरांथा लानायनि गोहोखौ मोनसे गोदान थिखिनि खाबु होगोन। कर्म होगिरि आरो शनिदेबनि अननायजों खामानि फोथाराव नोंथांनि गोख्रों थिरांथाफोरखौ बाख्नायनाय जागोन। हा-हुनि आरो लहानि फालांगिरिफोरा हरखाबै गोबां राङारि मुलाम्फा मोननो हागौ। नखरनि बैसोगोरा सोद्रोमाफोरनि रोंमोनदांथिया नोंथांनि थाखाय लामा दिन्थिगिरि जागोन। गावनि जिउनि लोगोरिजों रायज्लायनाया साबसिन जागोन आरो गोसोआ खुसि थागोन। सावस्रिनि बेलायाव साना गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा निला गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि खस्थ' आरो रांखान्थियारि गोहोनि आबुं फिथाइ लानानै फैदों। मावख'आव नोंथांनि बावसोमनायनि थाखाय लोगोफोर आरो गागि सानैबो नोंथांनिफ्राय गोहोम गोग्लैगोन। फालांगियाव थाबथानाय रांखौ मोनफिननायनि उनाव थाबथानाय स्किमफोरा फिन जागायफिनगोन। नखरारि जिउआव गोजोन थागोन आरो मोजां मोनग्राफोरनि हेफाजाब मोनगोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआव खाथि सोमोन्दोआ बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि बिजिरनो हानाय गोहो आरो फालांगियारि रादायफोराव गोबां जाफुंसार जागोन। बिरोंदामिन, IT आरो बिजिरसंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना सनानि सान। आयनि गोदान फुंखा सोरजिनायनि जाहोनाव रां फैनाया मोजां जागोन। नखरजों जायखिजाया गोब्राब आयदानि सायाव गोजोनथाव सावरायनाय जागोन। बादायारि आनजादफोराव फरायसाफोरा साबसिन फिथाय मोननो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कर्कट राशि। दिनै नोंथांनि गोसोनि जायखिजाया गोजाम सुफुंजायै लुबैनायखौ जाफुंहोनो हागोन, जाय गोसोआरि गोजोनखौ बांहोगोन। खामानि थिलियाव नाजानाय लाखि। नोंथांनि माखासे गिदिर खामानिफोरा मावख'गिरिफोरनि गोसोखौ बोनो हागोन। आजै-आजौनि सम्फथिजों सोमोन्दो थानाय बाथ्राया नोंथांनि फारसे मोखां जानाय नुनो मोनगोन। नोंथांनि जिउनि लोगोरिनि हेफाजाबारि आखुआ नोंथांखौ मोनफ्रोमबो थिरांथायाव बोलो होगोन। बेलासियाव फाख्रि बिफां खाथियाव मोनसे बाथि फोजोंनाया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों बादाम गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि जोहोलाव आरो दैदेननायनि गुननि थाखाय नोंथाङा समाजारि जिउआव मोनसे गिदिर बिबान मोननो हायो। साख्रि मावनाय सुबुंफोरा खामानि थिलियाव गोदान मोनथाय मोननो हागोन। दारिमिन एबा जुन्थिजों सोमोन्दो गोनां फालांगि खालामग्राफोरनि थाखाय मोनसे गिदिर अर्डार मोन्नायनि जाथावना दं। नोंथाङा सासे मोजां मोनग्रा लोगोरिजों रमान्टिक जायगायाव थांनो बिथांखि लानो हायो। सावस्रिनि बेलायाव साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों तामा गाब। कन्या राशि। नोंथांनि रुटिन आरो गुदि खिथाफोराव गोसो होनाय हुदाया नोंथांखौ दिनै मावख'आव गुबुनफोरनिफ्राय सिगांसिन लाखिगोन। फालांगियाव रांखान्थियारि समानथि लाखिनाया मोजां मुलाम्फा मोनगोन। लोगोफोरनि हेफाजाबजों थाबथानाय खामानिया गोख्रैथि मोनगोन। नखरारि जिउआव गोरोबलायनाय थागोन आरो नोंथांनि आंगोफोरजों मोनसे गोजोनथाव सम बारगोन। आदाराव समानथि लाखि। दोगोनखान्थिया मोजां जागोन।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। तुला राशि, दिनैनि साना नोंथांनि जिउआव न्याय, समानथाय आरो फालांगिनि गोदान खाबुफोर लानानै फैदों। आयेन, सुबुरुन आरो सिबिथाइ खोन्दोजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा गोबां राङारि मुलाम्फा मोननो हागोन। खामानिथिलिनि आबहावाया गोजोन जागोन। जुलियारि जिउआव सोलिबाय थानाय गोजाम टेनसनआ जोबगोन आरो गावजों गाव अनलायनाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथांनि गिनाय गैयै आरो बुजिनायजों मोनसे गिदिर जेंनाया सुस्रांजागोन। दिनै साख्रि मावनाय सुबुंफोरनि थाखाय गोदान साख्रि एबा मासि जौगानायनि मोनसे मोजां खाबु दं। लुनाय एबा हान्थामेलाजों सोमोन्दो थानाय फालांगिरिफोरनि थाखाय गोबां मुलाम्फा जानायनि नेरसोन दं। नखराव गथ'साफोरनि जायखिजाया जाफुंसारनायनि थाखाय रंजानायनि आबहावा थागोन। जिउनि लोगोरिजों सोमोन्दोआ गोख्रों जागोन, सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा मै गाब। धनु राशि, सनिबारनि बे साना नोंथांनि खाफाल आरो कर्मनि मोनसे समायना गोरोबलायनायखौ दिन्थिगोन। दिनै गोजौ सोलोंथाइ, लिरनाय आरो सेबखांनाय बिथिंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय जाफुंसारनायजों बुंफबनाय जागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन आरो रां थिसननायनि गोदान खाबुफोर मोनगोन। नखरनि गेदेरफोरनि सिबिनाय आरो दैदेननाया गोसोआव गोजोन लाबोगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि, शनिदेबनि गावनि राशिया नोंथांनि जिउआव नांथाबनाय, आब्रुथि आरो गिदिर जाफुंसारनाय लाबोदों। खामानिथिलियाव नोंथांनि खस्थ'नि सायाव सानगोन आरो नोंथांनि मासि आरो मान-सन्मानआ बांगोन। सम्पथि एबा गारि बायनायनि लुबैनायखौ जाफुंहोनो हायो। नोंथाङा नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय एंगारनो हायै हेफाजाब मोनगोन, जाय नोंथांखौ गोसोआरि महरै गोख्रों खालामगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा सिलर गाब। कुम्भ राशि, नोंथांनि नोजोरारि सानस्रि आरो समाजारि हाबा मावनायाव गोसो गुदुं जानाया नोंथांखौ रोखा खालामगोन। फालांगियाव गोदान थांखि लायोब्ला गोबां रां लाबोगोन। साख्रिनि सायाव मावख'गिरिफोरनि फोथायनाया आरोबाव बांगोन। मोजां मोनलायनायनि जिउआव सोलिबाय थानाय गोरोन्थि बुजिलायनाया गोजोन जागोन। मोनाबिलियाव लोगोफोरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला गाब। मीन राशि, दिनै नोंथांनि साना गावारि सिबिनाय आरो गावखौ सुखुनायनि फारसे थागोन। गोनां सुबुंफोरखौ हेफाजाब होनाया नोंथांनो जोबोद गोजोनथाव आरो इसोरनि बोर मोनगोन। फालांगियाव बाहागोदारिनिफ्राय गोबां मुलाम्फा मोननायनि गोबां खाबु दं। न'नि आबहावायाव मोजां सोलायनाय फैगोन। जिउनि लोगोरिजों गोरोबलायनाया जोबोद मोजां जागोन। सावस्रिनि बेलायाव साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।